बे बाक्सा जिल्ला सरस्वती प्रसाद संसदनि 23थि 3 बोसोरारि जथुम्मा बेखौ खुंनायनि थांखियानो जाबाय जोङो जितु ब्रह्म धर्म एबा सत्य धर्म बिनि गुबै सानथौफोरखौ जोङो सावरायलायनानै जोंनि सिबियारिफोरनि गेजेराव बिनि गियानखौ बारायहोनाय बृद्धि खालामनाय बे थांखियैनो जोङो बे जथुम्माखौ खुंनाय जायो। आरो बेजों लोगोसेनो जोंहा बे बाक्सा जिल्ला सरस्वती प्रसाद संसदनि देग्लाय गोजाम कमिटिखौ सिफायनानै गोदान कमिटि दानाय बे मोनसे थांखि दं। बेखौबो खालामनाय जाबाय। जोङो थांनाय मोनाबिलियाव भक्त मेल खुंनानै गोजाम कमिटिनि बिबानगिरिफोरखौ सोलायनानै गोदानै दाफिननाय जाबाय। दा दिनै फुंनिफ्राय शास्त्र बिसार जाबाय थादों। शास्त्र बिसाराव बे ब्रह्म धर्म एबा सत्य धर्मनि जि तत्वफोर हा दै अर बार अख्रां अखाफोर सान बेखौनो बृहत ब्रह्माण्ड होनो। बे बृहत ब्रह्माण्डनि सिङावनो अर्थात गेदेमा ब्रह्माण्डनि सिङावनो गासैबो क्षुद्र ब्रह्माण्ड जेन'बा जिब जिराद देहा लानानै गोसारजोबनानै दङ। बेखौनो ओम होननानै गाबज्रिनाय जायो। ओमकार बे मुलुग महरै गोसारनानै थानाय बे सान अखाफोरनि बे जोंमा महरै गोसारनानै थानाय बेखौनो ओमकार होनो। बे ओमकारनि मुङैनो दिनै जोङो सान अखाफोर बेखौ बयबो सिबिनांगौ बा बिनिनो बिमा जोङो फिसा फिसौ बे सान अखाफोर ज्योति स्वरूपनिनो जोङो फिसा स्वरूप गासैबो हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान बयबो बे सासे सोरजिगिरि जायखौ ब्रह्म एबा परब्रह्म एबा ज्योति स्वरूप होनो बेनो गासैबो जिब जिरादखौ सोरजिजोबनाय। बेखायनो बेखौ बयबो सिनायनांगौ। बे बाथ्राफोरखौ जोङो जोंनि सिबियारिफोरनि गेजेराव मिथिहोनो थाखाय फोसावनो थाखाय जोङो बोसोरथामनि गेजेराव बे बाक्सा जिल्लानि मोनसे जिल्ला अधिवेशन खुंनाय जायो। दिनैबो जोङो बेवहाय मैया 20 मार्च थारिखनिफ्राय मोनाबिलिनिफ्राय जागायजेननानै नै दा जों सानसेया बे शास्त्र बिसार खालामगासिनो दङ। मुलत बे सत्य धर्म एबा जोङो जिब जिरादखौ अननाय जग्गाहुति होनानै मुलुगखौ सोदांनाय आरो जिबि जिरादखौ खांनाय बेनो धर्मनि मुल उद्देश्य। बेखौ मावोबासो धर्म खालामनाय जायो। बेफोर खोथाखौनो जोङो सावरायनानै जोंनि भक्तफोरनि गेजेराव मिथिहोनाय गियान बांहोनाय बेनो मुल थांखि आरो। जोंहा बे कुमारि खाथायाव बाक्सा जिल्ला सरस्वती प्रसाद संसदनि 23थि 3 बोसोरारि जथुम्मा आरो बिनिफ्राय कुमारि खाथा आन्चलिक सरस्वती प्रसाद संसदनि 16थि बोसोरसालिया जथुम्माया मैयानिफ्रायनो बेहाय जागासिनो दङ। दा सरस्वती प्रसाद संसदआ ओरैबायदि मोनसे आफाद, बे मोनसे धोरोमारि आफाद, स्पिरिचुवेल मोनसे अर्गेनाइजेसन बियो। दा बे संसदआ आध्यात्मिक बिसयाव खामानि मावनायनि अनगायैबो बियो सोलोंथाइ गोसारहोनाय, समाज फोसाबनाय बा रांखान्थि बिथिङाव आरो धोरोम बिथिङाव गासिबो बिथिङावनो बियो खामानि मावबोगासिनो दङ। दा बेवहाय मैयानिफ्रायनो जागासिनो दङ। दा बेवहाय जोङो मिरु संसदनिफ्राय सरस्वती प्रसाद संसदनिफ्राय जोंनि मानगोनां अधिनायक रमेश चन्द्र ब्रह्म बाबा, आं आरो प्रसारक उप अधिनायक बिसोरो जोंनि संसदनि दैदेनगिरि प्रसारक आइ बाबामोना बेवहाय बाहागो लाफैदों। दा बेवहाय जोङो मेनलि माने गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफाया थांनाय 1905 मायथाइयाव कलकातायाव थांनानै परमहंस शिबनारायण स्वामीनिफ्राय उपदेश लानानै 1906 मायथाइयाव फोसावफैनाय जि वर्ल्डनि दा मोस्ट लजिकेल एन्ड दा मोस्ट साइन्टिफिक जि सत्य सनातन एबा ब्रह्म धर्म, बे ब्रह्म धर्मनि जि गांद' बिजाब जेरैहाय भ्रमण बृत्तान्त, सारनित्य क्रिया, अमृत सागर, क्षुद्र ग्रन्थावली, परम कल्याण गीता,
पुर्ण साधना बे गांद' बिजाबफोरनि सायाव माने धोरोम शास्त्रनि जि आलासना बेखौ जोङो सोनारनानै खालामगासिनो दङ। दा बेवहाय जि ब्रह्म धर्म होनना बुंबा जोंनि सारा आसामाव मानसिफ्रा खायफाया गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफा बेखौल' मिथिगौ आरो बिनिफ्राय खायफाया ब्रह्म धर्म एबा ब्रह्म समाज होनना बुंबा वेस्ट बेंगलनि राजा राममहन रायनि खोथाखौ गोसोखाङो। दा बे जिखियानो जाया मानो जोंनि जि सत्य सनातन एबा बे ब्रह्म धर्म बे ब्रह्म धर्मनि शास्त्रनि फोरोंनाया बेनो इसोरा माने मोननै थासारि जायखौ होनना बुङो फर्म एन्ड फर्मलेस, महर गोनां आरो महर गैयि, जायखौ साखार एबा निराखार होनना बुङो। दा बे इसोरनि जि स्वरुप माने महर, बे महरखौ गोबां वर्ल्डनि मेजर रिलिजननि जि स्क्रिप्चारफोर टेक्सटफोर रिलिजियास टेक्स्ट बेफोराव माने निराखार होननानै बुंलांदों। खिन्थु जोंनि जि परमहंस शिबनारायण स्वामी जायखौ गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया 1906 मायथाइयाव फोसावफैदोंमोन, बे एखेबारे साइन्टिफिकेलि माने बे इसोरनि जि स्वरुप बे स्वरुपखौ बियो जोंनो गावनि जि सयखान बिजाब बे सयखान बिजाबाव रोखा रोखायै खुनु माबा मोनसे जुक्तिजों खन्दन खालामनो हायै रोखोमै बियो जोंनो फोसावना गालांदों। दा बे बाबाया बुंदों माने खायफा धोरोम बिजाबा जेरैबायदि बुंदों जे इसोरा निराखारल', दा खिन्थु नैबे सत्य सनातन एबा ब्रह्म धर्मआव बुंदों जे माने इसोरा साखार आरो निराखार मोननैबो थासारियाव थानो हायो। जाय साखार बेनो निराखार आरो जाय निराखार बेनो साखार। जेरै हमना लादो उदाहरन सुरुपै अरा सलाय खाथियाव निराखार रुपै थायो। जेब्ला जों बे अरखौ सुखांगोन बे निराखार अरा साखार अर महराव बियो नुजाफैयो। दा जेरै जों मानसि दुमसि बिफां लाइफां जिब जुनारफोराबो सृष्टि जानायनि आगोल बे जों जि महर लाबाय, मानसि महर, दंफां महर, मोसौ महर, बे मोसौ महर लानायनि आगोल बे जिब जिबिफ्राबो गासिबो माने सिगाङाव जोनोम जानायनि आगोलाव बे निराखारमोन आरो। दा निराखार थासारिनिफ्राय बियो साखार रुप लाफैबाय आरो थैनायनि उनाव जोबस्रांलांनायनि उनाव बे आरो ग्रोब माने साखारनिफ्राय निराखाराव थांफिनगोन आरो। थिग बेबायदिनो नोंसोरो बाबामोनहा बा जों बयबो मुलुगनि मानसिफ्रा नुदों बै अख्राङाव मालाबा फ्रि फ्रि अखा हायोबा बे जेबो गैयै लाथिख'मानिफ्राय जायख्लं सोमजियो। जेबो गैयै लाथिख'निफ्राय सोमजिनाय जायख्लङा जेबो गैयैयावनो माने बियो गोमोरलांफिनो आरोखि। निराखारनिफ्राय साखार जाबाय आरो साखारनिफ्राय निराखार जाबाय। दा बेखायनो इसोरखौ निराखार होनना बुंबा अरानो निराखार आरो इसोरखौ निराखारल' होनना बुंबा बियो भुल। मानोना गासिबो जाय निराखार, जायनि एक्जिस्टेन्सआ बे मुलुग संसाराव दङ, बे मुलुग संसाराव थानाय गासिबो मुवायानो जाय निराखार बेनो साखार आरो बे जाय साखार बेनो निराखार। आरो बे जि साखार निराखार इसोर सिगाङाव बे मुलुग सृष्टिनि आगोलाव बे अख्राङाव बेसेबांबा सम बारलांनानैबो जथि रुपै जोंसारनानै थानाय सान सोरजिगिरिया सिगाङाव निराखारमोन, नाथाय बियो साखार रुप माने धारन खालामनानै बे धारन खालामनाय लोगो लोगो बे मुलुग संसारनि सृष्टि जादों। बे जथिया मुलुग महरै माने गोसारनानै दं। जेरैहाय बे साननिफ्रायनो बार बारो, साननिफ्रायनो दैनि सृष्टि जादों, साननिफ्रायनो सोरां जादों, हाथरखि हाला अर जोंदों, बिफां लाइफां सृष्टि जादों। आरो बे नैबे जि सत्य सनातन एबा ब्रह्म धर्म, बे ब्रह्म धर्मआव हिन्जाव हौवा गासिबो बयनोबो माने समान मोनथाय होदों। गासिबो जिब जिबि मोस्रोमनिफ्राय मैदेरसिम बे धर्मनि फोरोंनाय मथे जों गासैखौबो समान नोजोरजों नायनांगौ आरो धर्म पालन खालामनायानो जिब जिबिनि दुखुखौ फोजोबनाय, दुखु फोजोबनायानो धर्म पालन। बेनिखायनो जोबथारनाय बाथ्राया बेनो, जायखौ मावोब्ला मुलुगनि गासिबो जिब जिबिफोरा सुख सान्थि भाबै थांनानै थानो हायो बिनि बेबस्था खालाम आरो बिनि बेबस्था खालामनायानो सत्य सनातन एबा ब्रह्म धर्मनि पालन खालामनाय।